हेलौ लोगोफोर, हाय। नोंथांमोना जाय जाय आंनि बिस्टि ब्लग इउटुब चेनेलखौ नायनो मोजां मोनो, नोंथांमोना मोजाङै सापर्ट खालामदो। आरो आङो दिनै गोदान भिडिअ लाबोनो हायाखैब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव आङो निमाहा बिनाय थाबाय। आरो दिनैनि बे गिटार जाहाथे बिस्तिबार समाव जाहाथे जाय इउटुब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बयनिसिमबो। होनबा दायो नोंथांमोना आंनि बे बिस्टि ब्लग इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामदो एसे। नोंथांमोन आंनिया फुल वाइस हावार्सआ दाबो 4,000 ग्रोब जायाखै आरो 90 एमआबो फुल जायाखै। गाइस नोंसोर मोजाङै सापर्ट खालामलायदो। आं इउटुब चेनेलखौ जाय नायनो मोजां मोनो नोंथांमोना सापर्ट खालामदो। आरो नोंथांमोना जाय गोदान इउटुब चेनेल दङबा आंनो लिंकखौ हरना दोन, आंबो खालामना होगोन नोंथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब। आरो अननानै आंखौबो सापर्ट खालामदो एसे लोगोफोर। होनबा एसेनोसै भिडिअआ, बाय बाय। नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन। जै बर' हारिनि जै।